मानगोनां रायजोफोर दसे फ्रि थायोबा मोजां। दिनैनि बे गोथार मोनाबिलि गोथार जुलिनि समाव जोंनि 1 नं नारखाइगाव गामिनि मानगोनां बिजय बसुमतारीनि न'आव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे गोथार जुलिनि गान्थिखौ खानो थाखाय बिबान मोननाय जोंनि बे गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां दौरि दौसि गोथारि आसारि गुरु नोंथांमोन। दिनैहाय जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मानगोनां बिजय बसुमतारीनि फिसाला मानगोनां बियादै बिनि गोथार जुलिनि गान्थिखौ जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि हाबा आसारनि जे खान्थि बे बाथौ हाबा आसारनि नियम बादिनो जोङो दिनै गोथार जुलिखौ खानो आवगायबोदों। दा गिबियावनो आङो गासै नुजाफैनाय थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम खर' गंग्लायै आंनि निमाहा बिग्रोयो जाहाथे दिनैनि जोंनि बे बाथौ आसारजों जुलि गान्थिखौ खानायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना जोंखौ निमाहा होगोन होननानै आं गिबियावनो नोंथांमोननिसिम आसा थाग्रोबाय।
दा जों गिबियावनो जोंनि दिनैनि बे बाथौ आसारनि जे हाबा बा जुलि गान्थि खानाय बेखौ जोङो जागायलांसिगोन। दा आङो आंनि गोसो सिंजों बयखौबो रायजो राजाखौ आं खावलायहरनो सानदों। दिनैनि बे गोथार जुलि गान्थिखौ जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै जोङो जुलि गान्थिखौ होनो नागिरदों। बेनिखायनो दिनैनि बे आफा इसोर बोराइ बाथौनि जे जोंनि जुलि गान्थिनि जे जोङो आफा इसोरनि जायगा होदों, बे आफा इसोर बोराइ बाथौनि जे जायगायाव जेवारि बाथि फोजोंनायाव जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ गोसो गोरबो गोथारै नुजाफैनानै दिनैनि बे जुलि जरा खानायखौ जाहाथे बोर सारस्रिफैयो, बेखौनो आङो गासै रायजो राजाफोरनाव मोनसे आर'ज खालामनो नागिरदों। जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ जोङो हांख्रायहरनांगोन जाहाथे जोंनि दिनैनि बे गोथार जुलियाव आफा इसोर बोराइ बाथौआ बोर सारस्रिफैयो। बेनिखायनो आङो रायजोफोरखौबो खावलायदों जाहाथे जोंनि आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिनायाव जाहाथे बयबो जोंजों मदद होफायो, सिरियै थायो, आरो जाहाथे जुलि जराखौ आफा इसोर बोराइ बाथौआ आलो गोजोनै नुजाफैनानै बोर सारस्रिफैयो, बेखौ जाहाथे आर'ज गाबफायो। आं बेखौ रायजोफोरखौ बयखौबो खावलायदों। गिबियाव सोलिनाय, बेनि उनाव हांख्रायनाय।
गावखौबो खेबजानो लुबैखादों दैना गथायनो नागिरदों दा गथायोब्ला बैराथिफ्रा लरिना एसे स्रि सानना रायजोफोर दानिया जोङो जुलि गान्थिखौ खासिगोन थारमाने हिन्जाव गोदाननि गार्जेना जोंनि दिनैनि बे गोथार जुलिनि गान्थिखौ खानो थाखाय जोङो हिन्जाव गोदानखौ गथायबाय बेनिखायनो जोङो दिनैहाय माने जुलि गान्थिखौ खानोसै आरो जोंहा पावार हमबाय थारमाने दा बेखायनो आङो जोंनि ओरैनो बिबान लानाय गोथारि गुरुखौ हाबानि जे नियमफोर दं बेफोरखौ फारि फारियै आङो मावलांनो थाखाय खावलायनाय जाबाय
जुलि गान्थि खानाय लोगो लोगो बैराथिफ्रा लरिनो खावलायदों बैराथिफोरखौ समखौ नायै नायै हाबाफारिखौ नायै नायै लरिनो आङो जुलि गान्थि खानायनि गोथार जुलि गान्थि खानायनि गोथार जुलिनि हौवा गोदाननि हिनजाव गोदाननि